बे मोनब्रै न'खराव जितु मोनानि आरायटानिफ्राय 3:30सिम जि हामला जानाय दा बे हामला जानायखौ जों मोनायावनो मिथिदोंमोन मैया न'आबो नांजाबनाय जि लैहोर लैहोर गयारिनि जि नेतृत्वआवनो जादोंमोन बे हामलाया आं सानो माने प्रशासना बे लैहोर लैहोर गयारि आरो बिनि जितु बाहिनी बेखौ गोख्रों एक्सन लानांगौ आरो जाहाथे इलेक्शननि आवगाय दा बेफोरबायदि बा इलेक्शन मुहूर्तआव जाहाथे बेबायदि दावराव दावसि जानो हाया दा बेनि थाखायनो आं सरकारनिसिम गुरैयै खावलायनाय जाहाथे गोख्रों बे एक्सन जानांगौ। रनजित बसुमतारिया सासे इउपिपिएल दोलोनि स्ट्रं केन्डिडेट बे हिसाबै बिथांमोनहा बिनि सायाव गिनाय बा माबा मोनसे लाजिनाय बा माबा मोनसे सोमजिदों जायनि जुनै बिसोरो मोनसे गाज्रि आखु बा उदखारि आखु दिन्थिनानै जाहाथे जोंनि वार्कारफोरखौ सिगि सिग' खालामनो हायो बे असिलायैनो बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन बिथांमोना। औ जों निस्सय बेखौथ' एफआइआर होगोन जों लैहोर लैहोर गयारिनि सायाव जों मोनसे जाहाथे गोख्रों एक्सन लायो आरो बिथांनि जितु बाहिनी बिसोरखौ साफा साफा जाहाथे पुलिसा एरेस्ट खालामो जों बेखौ पुलिस असिनि दारै जों खावलायगोन। आच्छा मैया हरनि जितु बाथिपारानि सुभाष बसुमतारिनि जितु न' आरो संगिना जोंनि जितु बाथिपारा बिसिडिसिनि चेयारपारसननि न' आरो बाथिपारानि सासे गावबुरा सुदेश बसुमतारिनि न' आरो जोंनि आगोलनि एबसुनि सासे कर्मि आरो जोंनि इउपिपिएलनि वार्कार सन्तोष नार्जारिनि न' बे मोनब्रै न'खराव जितु मोनानि आरायटानिफ्राय 3:30सिम जि हामला जानाय दा बे हामला जानायखौ जों मोनायावनो मिथिदोंमोन मैया आरो बे मोनसे निकृष्ट मन'भाब बियो जादों आरो बेजों लोगोसे न'आबो नांजाबनाय जि लैहोर लैहोर गयारिनि जि नेतृत्वआवनो जादोंमोन बे हामलाया आं सानो माने प्रशासना बे लैहोर लैहोर गयारि आरो बिनि जितु बाहिनी बेखौ गोख्रों एक्सन लानांगौ आरो जाहाथे इलेक्शननि आवगाय दा बेफोरबायदि बा इलेक्शन मुहूर्तआव जाहाथे बेबायदि दावराव दावसि जानो हाया दा बेनि थाखायनो आं सरकारनिसिम गुरैयै खावलायनाय जाहाथे गोख्रों बे एक्सन जानांगौ। ना ओरैनोथ' जिहेतु मैया जोंना इउपिपिएल जितु पार्टिनिफ्राय जि टिकेट डिक्लेयार होबाय मैया मोनानि 11:30 बाजियाव बेयाव जोंनि बावखुंग्रि बियाबाव जोंना रनजित बसुमतारि सारानो जिहेतु डिक्लेयार होजाबाय दा बेयाव जोंनि वार्कारफ्रा एसे फुरथि खालामदोंमोन दा बेफोरखौबो बिथांमोनहा माने सह्य खालामनो हायाखै खारन रनजित बसुमतारिया सासे इउपिपिएल दोलोनि स्ट्रं केन्डिडेट बे हिसाबै बिथांमोनहा बिनि सायाव गिनाय बा माबा मोनसे लाजिनाय बा माबा मोनसे सोमजिदों जायनि जुनै बिसोरो मोनसे गाज्रि आखु बा उदखारि आखु दिन्थिनानै जाहाथे जोंनि वार्कारफोरखौ सिगि सिग' खालामनो हायो बे असिलायैनो बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन बिथांमोना। बेथ' बिथांमोननि बे बिपिएफ दोलोनि बे मोनसे हुदाखा खारन बिथांमोनहा सब समाय माने हाथियार बा बुनाय बुथारनाय माबा मोनसे हुमखि होबाय थाखायो आरो जिहेतु जोंनि प्रमद बर' सारनि जितु नेतृत्वआव बे 5 बोसोराव जाहाथे सान्थि भाबैनो सरकारा सोलिलांदों आरो रायजो राजाफ्राबो सान्थि भाबैनो रायजो जानो हादों दा बेफोरखौ बिथांमोनहा सह्य खालामनो हायाखै आरो फिन थाखोसेबाव बिथांमोनहा सन्त्रास खालामनानै रायजो राजाखौ सिगि सिग' खालामनानै माने गभर्नमेन्ट लाबोनायनि बिथांमोनहा मोनसे टारगेट खालामदों। लैहोर लैहोरखौथ' आं डिटेल्स मिथिया खिन्थु बिथाङा सेन्ट्रेल इयुथनि मोनसे दायित्व दं होननानै आं मिथिगौ आरो आं बिसिनि माबाखौ एसेबां फल' खालामनाय जाया खिन्थु आं मिथिनायाव इयुथनि सासे बिथाङा दैदेनगिरि। बे फ्लेग दानथिलायनाय खोथायाथ' टटेलि फेक बियो थारमाने गावसोरनो माबा मोनसे सन्त्रास खालामनानै बेखौ जोंनि सायाव जाबसिननायनिसो मोनसे असिलायै बिथांमोनहा बे खामानिखौ मावदोंमोन खारन जि बिथांमोननि मोनसे गारि नाम्बार होदों बिसोरो बलेर' माबा गारि नाम्बार होदों खिन्थु बे प्रेक्टिकेलि जों नुनायाव बे मोनसे बाइकनिसो गारि नाम्बार दा बेयावनो प्रमान जायो जे बिथांमोनहा माने ओरैनो आन्धाधुन जोंखौ ब्लेम होनानै गावसोरनि पलिटिकेल लाबा खालामनो नाजादोंमोन बिथांमोनहा। आं इउपिपिएल दोलो बावखुंग्रि ब्लकनि जानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रशासननि जाहाथे बिथाङानो दायित्वआव दङ बिथाङा जाहाथे इलेक्शनाव जों सान्थि भाबै
रायजो राजाफ्रा बा पार्टी हिसाबै बयबो भट होलायनो मोनो बा पार्टी हिसाबै बयबो जाहाथे दावराव दावसि गैयालासेनो जों भटखौ खुंफुंनो हायो आं बेखौनो माने आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम खावलायनाय। औ जों निस्सय बेखौथ' एफआइआर होगोन जों लैहोर लैहोर गयारिनि सायाव जों मोनसे जाहाथे गोख्रों एक्सन लायो आरो बिथांनि जिथु बाहायनि बिसोरखौ साफा साफा जाहाथे पुलिसा एरेस्ट खालामो जों बेखौ पुलिस असिनि दारै जों खावलायगोन।